नोंथाङा इंलिश बुंनाय आरो इंलिश लिरनायाव पारफेक्ट जानो लुबैदों नामा? जुदि नोंथाङा लुबैदोंब्ला एलके प्रडाक्शन इंलिश स्पीकिंग सेन्टाराव थाबैनो फैनानै एडमिशन लानो हासिगोन। मानोना आं मिस्टार एलकेआ थाबैनो एलके प्रडाक्शन इंलिश स्पीकिंग सेन्टाराव मोनसे गोदान बेच स्टार्ट खालामनो नागिरदों। बेयाव फैनानै नोंथाङा नोंथांनि इंलिश बुंनायनि स्किल आरो इंलिश लिरनायनि स्किलखौ गोबारै इमप्रुभ खालामनो हागोन and you can speak English fluently and write English perfectly। आरो अरायबो गोसो लाखिखा बे इंलिश स्पीकिंग कर्सआव जायखिजाया स्टेन्डार्डनि स्टुडेन्टआनो फैनो हागोन। हाई स्कुलनि, हायर सेकेन्डारि, ग्रेजुएशन, पोस्ट ग्रेजुएशन जायखिजाया लेभेलनि स्टुडेन्टआनो बेयाव फैनानै एडमिशन लानो हागोन आरो नोंथांनि इंलिश बुंनायनि स्किलखौ नोंथाङा इमप्रुभ खालामनो हागोन आरो लोगोसे इंलिश लिरनायनि स्किलखौ नोंथाङा इमप्रुभ खालामनो हागोन। मानोना जों मिथिगौ इंलिश बुंनाय आरो इंलिश लिरनाया दानि बायदि मुगायाव बहुत important। Those students who don't have skill of speaking English perfectly and writing English perfectly, they have to face many difficulties in building their career in the future life। So थाबैनो नोंथाङा आंनि एलके प्रडाक्शन इंलिश स्पीकिंग सेन्टाराव फैनो हागोन आरो नोंथाङा जुदि गोसोब्ला आंनि फेसबुक मेसेन्जाराव मेसेज लिरनानै डिटेल्स लाहरनो हागोन आरो थाबैनो एडमिशन लाफैनो हागोन। ओके बाय बाय, सी यू नेक्स्ट।